लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दाखालि बावैहाय आङो नोंथांमोननो भिडिअ बानायनानै देखायदोंमोन ना आङो दि मेख्लानि दख'ना सुहोदोंमोन। ओमफ्राय किरना खोन्थाहरदों आरो नोंना दख'ना सुनाया जाबायमोन दिनैखो लाङोबा लांफाय होननानै खोन्थाहरदोंमोन आरो मैया। ओमफ्राय दा आं कलबो खालामफिननाय जायाखै किरनखौ मानसियासो न'आव दंना गैयाथाय मिथिला आरो नोंथांमोनानो सोरबा बुंदोंमोन आं बे मेख्लानि दख'ना बानायदों होननानै भिडिअ बानायनायावहाय जेब्ला दख'नाया बानायखांगोन ना अब्लानिया एसे भिडिअ लाबोबाव एसे गाननानै देखायहराबाव होननानै बुंदोंमोन नालाय। ओमफ्राय आंबो सानखादोंमोन आरो सुखांबाला एसे गाननानै देखायगोन माबायदि जामारो ओरै होननानै सानखादोंमोन। ओमफ्राय दा जोङो लायनो थांसै जाहारुखुलुबो दोनखायो नालाय जों सानैजों लायनो थांसै आरो माबोरै जामारखो आंनि दख'नाया आंबो नायनो लुगैबाय आंबो नुखायाखै नालाय। ओमफ्राय आं नायनायजोंनो लोगोसे नोंथांमोननोबो एसे देखायलांसै। ओमफ्राय दिनैनि ब्लगाथ' बेखिनियानो जायफोरा बेखिनि ब्लगखौनो नायनो गोसो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो नायनो गोसो गैयैखौथ' मा बुंनो नायथार होननाबो बुंनो हाया। ओमफ्रायो र' दोहै आङो मैया मोनसे भिडिअ होदोंमोन ना बे भिडिअआव आगै रिंखांसा बर' नोंथाङा बुंहरदों नालाय मोनफ्रोमबो भिडिअआवनो आर'नाइ लानाङा जाम्बिबि नुयो होननानै बुंहरदों नालाय। माने आङो जेबो गाज्रि मोनाखै आरोना। ओमफ्राय आङो एसे बुंनो नागिरदों आरो आर'नाइ लाबा मानि थाखाय जाम्बिबि नुयो आं हमस्लाबनो हायासै। आंथ' आर'नाइ लानो बिराद मोजां मोनो। अबयसे आं आर'नाइखौ ब्लग भिडिअफोराव बिराद लासाबो आरो गामिफोरावबो सोरनिबा हाबा हुखा जानो थांबा आरो मन्दिरफोराव थांबाबो बांसिन आङो बेलेग फास्रानि अनगायै आर'नाइखौसो लायो आरोना बिराद मोजां मोनखायो। ओमफ्राय ना आर'नाइखौथ' लानोसो नांगौ बियो बर' हारिनि मोनसे सिनायथि नालाय आर'नाइया जेराव जाय मानसिफोरा आर'नाइ लानानै बहाबा थाङोना अब्लानिया आर'नाइखौ नुबाथाय गुबुन जाथिफोराबो बर' होननानै सिनायखायो। आंनिबाथ' आर'नाइखौ लानांगौसो आरोना मोनफ्रोमबो भिडिअआव लायाबाबो बिदिनो लानांगौसो आरो बहुतखौनो। आङो नोंथांखौ गाज्रि मोननानै बुङाखै जेखि जाया आङो आर'नाइ लाबाय थानायनि जाहोनखौसो खोन्थादों। आं माने बिराद आर'नाइ मोजां मोनो बिनिखायनो आर'नाइ लाबाय थानाय जायो आरो। ओमफ्राय नै दायो लायाखै आरो आर'नाइखौ ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै एसे बेलासिबो जाबाय। किरन लाहानि न'आथ' बारा गोजान नंखाया नालाय माबा इभिनिंनि एसे बार जाथावनो थांसै आरो साइकेल लानासो थांगोन जोङो दिनै। थुदो बिदिब्लालाय आंनि दख'ना गोदानखौ नायनोसै। नै बे बासोनखौ आङो ओइ दाखालि मिश'निफ्राय माबाना होदोंमोन बासोन हुग्रा आखाइयाव गानना बेजों हुना नायनो नागिरदों आरो ना खनसे इउज खालामाखै नालाय हमना होलायनो जोमग्राखौ इथिंगा हमबानो जागोन फाइनालि दिनै इउज खालामो बेखौ मा आखाइयावनो ब्रास दंखाजोबो ओरैनो खालामबानो जागोन न' साबोन माबानांगोन साबोनखौ लानानै मानसिखौ लाफालायनांगौ नामा मानसिखौ लाया हुग्रा दोनखायोना बिदि होनाय जाबाय हयथ' कथा nih mau digoreng nanti kadang keren pang moजां जादों जोंथ' किरन लाहानाव थांनो होननानै खोन्थादोंमोन ना। ओमफ्रायो आंथ' किरनखौ दिनै कल खालामफिननाय जायाखै मैयासो बुंहरदोंमोन नालाय बियो दिनैबो जागोन होननानै। ओमफ्राय आं दा बावैहाय कल खालामहरदोंमोन नाथायबा नोंथांमोननि देखायाव कल खालामनाय जायासै आन्दोआव कल खालामहरनाय जाबाय आरो दख'नाखौ जोङो लायनो थांनो नागिरदोंमोन होनना बुंहरनायाव। ओमफ्राय किरना होनबाय आङो
बै माबायावथ' जिङावथ' खुन्दुं खाहोबासो मोजां नुयो नालाय आं खुन्दुं खाहोदों खाहोआबाबो गानजायो बिदिनो लान्दाव नुगोन आरो खाहोआबा ओमफ्राय बेखौसो खाबाय थादोंनो आरो खानायालाय बांद्राय गैलानो माहायल'सो दङसैनो ओमफ्राय बुंबाय आरोखि रोना दिनै लाथ'स्रानांला गाबोन लादो अनसि होननानै हरबाय ओमफ्राय आंबो दे होमबालाय होननानै हरबाय आरो दा आं नोंथांमोननो दख'ना गोदानखौ देखायनो होननानै सानदोंमोन नाथायबा दिनै जाला जिखि जाया मानो आङो गाबोन लायबाला गाबोननो देखायसिगोन आरो दख'नाखौ दायो आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायनो नागिरदों बे भिडिअखौ जोंहा मुथुआ दाखालि बावैहाय बै बिहुराम बर'आ बिनि जोनोम साननि इयावहाय जोंनि बालसियावहाय प्रग्राम जादोंमोन बेयाव थांदोंमोन आरो मुथुआ आरो बिनि अनगायैबो बै गोबावथार जाबायहाय बिहुराम बर'नि खाम्फागैयाव गायसनदोंमोन ना बेयावबो थांनानै मुथुआ भिडिअ लादोंमोन आरो बे समावबो आरो बै दाखालियावबो भिडिअ लादों बिनिनो ओमफ्राय मुथुआ आंखौ होनदोंमोन आरो आंथ' भिडिअखौ एसेबां खस्थ' लाबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ होला आरो ओरै होननानै बुंबाय थादोंमोन आरो नाथायबा आं दासिमबो होनाय जायाखै मानोथो मुथुखौ दुखु होनो नङा लोगोफोर बेचारा इसेबां खस्थ' भिडिअ लानानै फैदों आंनि थाखायनो ओमफ्राय आं दिनै मुथु बानायना लाबोनाय भिडिअखौ नायलांसै आं नायनायजोंनो लोगोसे नोंथांमोनाबो जायफोरा नायनो मोजां मोनो नायफालांबानो जाबाय आरो नै मावजि दाबावैसो खामजानायमोन मुथु नै रुपाले नोंखौनो मुथु होननानै गाबज्रिफ्लांबाय आङो ससे थाबायहैनोसैदां लामाथि बेलासि जाबाय नालाय बेलासिनि एसे बार जाहैलायनोसै जोंना बेबायदिनो हुदा दंखायो आं जाबायदि ब्लग बानायनो सानदोंमोन बेबायदि ब्लगानो जाहैयासै नालाय माथो खालामनो लोगोफोर जायो सोरबा आंखौ बुंहरो नालाय जायफोरा बिराद मोजां मोनो आरो आब' नोङो सानफ्रोमबो भिडिअआव नुजाबाय था होननानै बुङो नालाय बेखायनो आंबो ओरैनोथ' आं नुजाबाय थानो गोसो जाखायो नालाय बेखायनो आंबो एकदम जाला माला ब्लगबाबो दिनैहाय नोंथांमोनजों नुजानो थाखायनो बेखिनि ससे भिडिअखौ होनाय जाबाय गाज्रि मोननो नाङा दिनै एसे दख'ना गोदान गानदोंहाय गोदानालाय गोदान नुद्राया मबाइलाव गोदान नुदों खोमा ना नुदों दां कालार खारजोबनायसो नङा गोदान नुवाखै कालारानो बावसो 6 पेक बावसो लंपेन्टआबो माबा लासै 6 पकेट केमेरा ना रुपाली जामुथुखौ आङो लामासिम दोनलांनो नागिरदों नै लोगो नङाबालाय माथो होनबालाय लोगो नङाबा एमान मोजां नङा होमबा खारा नामा ओमफ्राय नों मोना ओमफ्राय आंखौ लिबालाय मोनो थाबायलां ओरै नै जाहा बिबारि बिमाखौ बेयावसो होफैदों बिबारि थौ न'आव थांसै थु मोनाबाय नों सानदों मा जालायो हा बिब' बिनानाव बिजावजालि ओइ आङो बै भजेन मास्टारनि बिहामजो ओमफ्राय बियो आंनि बिनानाव अनलारनि मोदोम गोनां नङा आङो मोदोम फिसासो नोंसानखौ बिब' बिनानाव बायदिसो नुदों आरो हा मा होनो ओहो गिदिर हा आं इदिनखा उन्दैयासो गिदिर औ फिसायासो मोजां औ दे थां आसिता ओइ बा सोरदोलायनाय बामजानो मैया नामा गाबनायालाय बियो ग्रुपनि मिटिं दंमोन दे बामजा दे सिनायबाय नङा
सिनायबाय फैदो ग्रु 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 हनै हनै बिबारि बिमाया फुल जाबाय हरलाय आं दरजाखौ खुलिनो हरा हरा बिबारि हरा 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 फायदो फायदो बिबारि न'आव फायदो ओइ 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 हामा नङा बिदि मानि बेलाय अनै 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 गाफ्लेजोबसै मा जागोन नोंसोरजों बिदिबा ओरैनोबा समायना रमायना खालामनो थाखायसो गायो फुलखौ बिदि जास'जोबना होबालाय बोरैथो समायना रमायना जानांगौ जाखो जोंहानि न'आवलाय माबाया खायलाया नै